माहारियारि पार्कआव बेरायनो फैग्रा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांमोनाबो रायमना माहारियारि पार्कआव बेरायफैनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। रायमना माहारियारि पार्कआव बेरायनो फैग्रा दावबायारिफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै दिनै रायमना माहारियारि पार्क थांग्रा लामा सेरावनो पिंकु नार्जारी मुंनि सासे लाइमोना गोदानै पेन्जिलिन मुंनि गंसे रेजर्ट खुलिदों। बे रेजर्टखौ बेखेवनाय हाबाफारियाव बर'नि मुंदांखा इउटिउबार डक्टर आलफ्रेड बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैयो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे रेजर्टआव नोंथांमोना गोजौ थाखोनि थानायनि सुबिदाजों लोगोसे खुदियाफोरनि गेलेग्रा बड'सा पार्क आरो गोथाव गोबां रोखोमनि जाग्रा आदारफोरखौ मोननो हागोन। बे रेजर्टआव नोंथांमोना थाफैनो गोसो जादोंब्ला आरो गोबां बाथ्रा मिन्थिनो गोसो जादोंब्ला 6001333711 आरो 9707409009 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। दिनैनि साना रायमना ओनसोलनि थाखाय खूब मोनसे गोजोननाय एबा मोनसे मेमोरियेल डे होननानै जोङो बुङो आरो आं दिनै रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटिनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै नैबे पेन्जिलिन रेजर्टआ दिनै बियो ओपन जाबाय। दा बिनि थाखाय आङो लट अफ कंग्रेचुलेसन आङो बे रेजर्टनि जे अनार बिथां पिंकु नार्जारीखौ आङो बुङो। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांनि नाजानायाव आरोबाव मोनसे रायमना नेसनेल पार्कआव दावबायबोगोन गासै दावबायारिफोरनि थाखाय बे मोजां मोनसे इनफ्रास्ट्राक्चार गोनां मोनसे रेजर्टआ दिनै बेखेवजाबाय। बेयो खूब गोजोननाय जोंनि थाखाय आरो आङो साबायखर बावनो गोसो जाबावदों। दिनै बे रायमना नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जोंनियावहाय गोबां हमस्टेनि जे नाम्बाराबो बारायगासिनो दङ आरो रेजर्टनि जे नाम्बाराबो बारायगासिनो दङ आरो दिनै बयनिफ्राय जे साबसिन हामसिन जे मोनसे रेजर्ट पेन्जिलिन रेजर्टआ दिनै बे बेखेव जानायखाय आङो खूब मोनसे गोजोननायखौ फोरमायदों आरो जोंनि जेसेबांनाखि जे दावबायारिफोर गोजान गोजान जायगाफोरनिफ्राय फैगोन नोंथांमोना थानायनि थाखाय जानायनि थाखाय गासैबो A to Z जे सुबिदाया बेयावहाय दङ टुरिस्टफोरनि थाखाय। बिनिखायनो नोंथांमोना रायमना नेसनेल पार्कआव दावबायबोनो हास्थायोब्ला नैबे पेन्जिलिन रेजर्टआव नोंथांमोना थाफैनो हागोन, बेयावनो कन्टेक्ट खालामनो हागोन। थारैनो बे दिनैनि जे मोजांथार समाव जोङो बे पेन्जिलिन रेजर्टखौ अपेनिं खालामनो हानानै गोसोआव गोग्गानाय मोन्दों आरो थारैनो गोजोननाय मोन्दों। बुंनो थाङोब्ला जोङो अनेकथार फेसिलिटि लानानै जों बे अनेक पारपसफोरखौ लानानै जोङो बे पेन्जिलिन रेजर्टखौ जोङो फाउन्डेसननिफ्राय लानानै नाजाबोनानै दिनै अपेनिं खालामनो हाबाय। बेवहाय जानाय लोंनाय आरो गथ'फोरनि थाखाय गेलेनाय बेफोर फेसिलिटिफोर दं आरो जायफ्रानोखि गोजान जायगानिफ्राय फैगोन दावबायारिफोर बिसोरनि थाखायबो जोंहा थानायनि थाखाय बेबस्थाफोर खालामदों। दा बेवहाय गाव गावनि सुबिदा बायदियै रुमफोरखौ नायनानै थानो हागोन आरो रुमाव जोङो 3000निफ्राय लानानै 7000सिम रुम बाय रुम बेयाव मोननो हागोन आरो गासै रुमा जोंनिया 7टा दङ। डिलाक्स रुम गोजा गासिबो डुवेल रुम आरो मोनसे जोंहा क्वाड रुम दङ जेरावनाखि साब्रै खेबसेनो एखेलगे थानानै उन्दुनो हागोन आरो सुइट रुमबो दङ। जानायाव जोंहा गासैबो रोखोमनि जानायखौ जोङो मोननो हायो जेरै चाइनिज इन्डियान फुड भेराइटिस बेफोर गासैखौबो मोननो हागोन आरो आं बे रेजर्टनि मेनेजार हिसाबै आङो आंनि नाम्बारखौनो आङो बुंनो सानबाय। कन्टेक्ट खालामनो थाखाय जायफ्रानाखि गोजाननिफ्राय फैगोन बिसोरो रुमखौ बुकिं खालामनोबो हागोन बे कन्टेक्ट नाम्बारावनो आरो जोंनि अनारनिबो कन्टेक्ट नाम्बार दं बेयावबो खालामनो हागोन। आंनि मेनेजारनि नाम्बारा जाहैबाय 7086
761084 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामब्लाबो मोननो हागोन आरो बेयाव जुदि मोनाब्ला 9101203479 बे कन्टेक्ट नाम्बारावबो मोननो हागोन बुकिं खालामनो हागोन आरो फर एडभान्स बुकिं आरो फर एनि क्वेरिज